एसटिनि दावराव जाबाय थानायखौ लानानै आं दिनै दंफैयो रिपर्टारफोरजों लोगोसे डिडि नार्जारि दावराव देख्रेब सारनि न'ब्लाङाव मोनफैबाय दा हाबलांगोन रिपर्टारफोर सिङाव दंदां रायलायनाय खोनागासिनो दङ दा बेयावनो गोबांथार माखासेथ' नंला माखासे टारगेटेडफोरा निउसाव बानाय बुंनायखौबो नुदों खुलुमबाय आं राजिब बसुमतारी माबा माबि होननानै निउस रायनायबो जों नुनो मोन्दों बड'लेण्ड बुब्लि बड'लेण्ड रादाबफ्रावबो माखासे निउस नुनो मोन्दों प्रमद बर' सारनिमोन नामा बड'लेण्ड रादाब ओमफ्राय बड'लेण्ड बुब्लिया फेरेंगा सारनि दा बे खेथ्रआव मा सोंनाया मोजां जागोन रायजोफोर एसे नोंथांमोनाबो हिन्ट माने थारैनो दावराव देख्रेब नार्जारियाबो गुबुनफोरनि एसटि होनायावहाय सापर्ट दं नामा बेखौ सोंनायाबो मोजां जागोन बायदि मोनदां ओमफ्रायहाय आरो इलेक्सन मेनिफेस्ट'आव जे लिरनाय सिगां इभेन जोङो बिजेपिनि लिरनायखौबो सिगां खोनाबोदों आरो ओरै इउपिपिएलनियावबो माखासे दा बाथ्राया मा जामारगोन दा सिङाव थांनानै एसेब्लाबो जेब्ला दा रिपर्टारफ्रा सोङो अब्ला खुला मेला सोंनो जों नैबाव टारगेट लादों मा फिननाय होयो जाय जाउनाव माखासे निउसफ्राव बुंगासिनो दं अमर सिंह ब्रह्म आरो दावराव देख्रेबमोन बायदिया बबाव हाबसोनानै दं मिसिं आरो बांसिनै नायोब्ला जों नुनो मोनो इउपिपिएलनि पेजफोराव आरो माखासे आफादनि गेदेरमाफोर जायफ्रा जेननानै जोबोद लाजिनानै दं बिसिनि पेजफ्राव आरो जाय बेरेखा दोलोनि खौरां बिजोंफोर बेफ्राव बांसिन नुनो मोनगासिनो दं जायखौ लानानै रायजोफ्राबो उबुं थुबुं जादों दा नैबे फुल सोंनाय फिननाय बा भिडिअआ डिडि नार्जारि दावराव देख्रेब बिथां सारजों रिपर्टारफोरजों लोगोसे बेखौ जोंबो लागोन नोंथांमोना बै मोनसे चेनेलाव नुनो मोनगोन दसे समनि उनावनो खोथाया जाहैबाय आंखौबो गोबां माबा माबि बानायनानै हगारगासिनो दङ मा बानाय आरो बिनिफ्राय एसे गाज्रिसिनसो बानायबाव सोरबा सिख्लाफोरजों सोरबा हिन्जावफोरजों हगारोब्लाबो मानो होनोब्ला मानसिया लाइफआव मेगन साजानांगौ मेगन साजायोब्ला बांसिननिफ्राय बांसिन जौगायो आरो जाय मेगन साग्रा गावथ' जौगानो रोंखाला गुबुनखौबो जौगाजानो बायो आरो गाव दौ दाब्लाबावनो थायो मानो होनब्ला बेहा बेलेग खामानियानो गैला मालायखौ सानैनो बावनो टाइमा थांगौलासेबो मावनोबो रोंला बेबायदि जायो आंनि बुजिनायाव स' दायो गोजौआव थांनि सारा मा फोरमायो मा रायलायगोन नैबेखौहाय फुल सोंनानै लागोन बा सोंनानै नोंथांमोननो फोरमायगोन नेक्स्ट चेनेलाव नेनानै था कमेन्ट हो मा कुइसन खालामबा मोजां जागोन लाभ इउ अल